सिरि सिरि बेगखौ खुलिनानै आब'आ रायबा गैलालै रायबाराय थोदे नायगोन आङो मानसिया ओरैनो मेथाइ जानो मोनथाराखै खिजानिबा मेथाइफोर दंबाय बायोआनो र' साल्ला नायनि र' हे भगबान बेगाव जेन आन्दानि मेथाइ थायो दे फैसा एसेबां बुरजा फैसा आरो दंबावसो एसे बा फैसायानो फैसा माथो बेबो थाइसे थाइनै 10 थाखा बिदि नङा गेदेर गेदेरथार 500 रां 200 रां बिदि गोजा आयु एसेबां बुरजा फैसा सानसेबो नुफेराखैमोन आङो आसल मथे फैसाया सोरनिमार मोजाङै दोननि र' मालाय मालिकआ लांफैनोबो हानाय आरो जुदि रावबो मालिकआ लांफैया फैसाया जोंहानि जासिगोन बा बेखिनि फैसाया जुदि जोंहानि जानो गोनां जोंहा माथो जेबो टेनसनानो जानाय नङा जेबो टेनसनानो गैया जागोन होमबानिया मोस्रोम आब'आ बेगखौ खुलिना नायाखै खोना बेनिखायनोथ' मा दङ मोनथियाखै आब'मोना थाबैनो फैबा हामगौमोनलै फैसाखौ खिन्थानो लुगैसोबाय आङो फैसाखौ जुदि रावबो लांनो फैया होमबानियाथ' जोंहानि जागोन होमबानियाथ' आङो मा मेथाइ गेदेर गेदेर जाबाय थागोन सानफ्रोमबो आरो जोंनियावथ' गस्लायानो गैया जि जुबनाय गोजा गस्ला बायगोन जोंफोरो गोदान गोदान आब'आ मा खारै फैबा हामगौमोनलै फैसाखौ खिन्थिनो हारि लुगैबाय आङो आब'मोना नुबा खम रंजागोन एसेबां मानि फैसा अबाव थागोन अबाव थायासो मोनलायलांबाय आङो खुसियावनो एसेबां मानि फैसा नुफेराखैमोन ना ओइ मोस्रोम आब' दाबो फैयाखै नामा दे फै मा खारै अबाव फैनो एसेबां गोजानाव थांदो र' आङो आब'मोननो खिन्थाहैनो थांनि र' थानोनो हाला मा खालामगोन मा खालामासो मोनलायलांबाय नाङा दे थाङा अबावबा सोरबाफोरसो खावना लांगोन एहो गेदेर गेदेर मिथाइ मोनजासिगोन गस्ला गोदान गोदान गाननो मोनसिगोन गोथाव गोथाव मैगं थाइगं जानो मोनसिगोन न' मोनफैबाय र' दे नायदो दानिया मनाया खुलिनानै अरां बुद्दां Yes, साबस्रिं yes. आइला मनाया अबाव थांखो मा मनाया अबाव थांखोलै नंगौ बाथ्रा स्रांस्रि गैमारला मनाया मा मनाया गैयालै दामब्रा शाला अबाव खोमाखौ नोङो मनाखौलाय दा सैमा साला आंलाय मा खान्दानि मिन्थिगौ मनाया अबाव थांखो एसेबां बुरजा फैसा दङमोन दा अबाव मोनबावनो जोंफोरो थौ लामायालागै ससे नायहैनि थौ मनाखौ मोनबाय बायो खोना नोंसा नोम्फा खरा बुं दालाय गोमानाय मनाखौलाय अबाव मोनबावनो नोंनो साला उफता नोंनो उनाव लानो होदोंमोन खेथाबनानै साला मनाखौ आंखौ बुंनो फैदो गावगायासो लानो रोङाखै मोजाङै खेबथाबनो रोङाखै मनाखौ आंनि थाखाय नङा नोंसो दायनिगिरिया नोंसो खिथाबना लानो होदोंमोन खान्दा सोरखौ दायनिगिरि होननो फैदोंलै नोंनि थाखाय साला एसेबां फैसा खोमानांगौ जाबाय आंखौल' दाय होबाय थानाङा दे बाथ्राया गाज्रि जालांगोन खिन्थु नोंनो आसल दायनिगिरिया नोंनि थाखायनो गोमाबाय एसेबां फैसा मोनसाला साला एसेबां मोजाङै आपेल मबाइल बायनो सानदोंमोन नोंनो साला फंख' खालायनो होबाय आं एसेबांखौ खन्थ'नि साला नोंखौ दिनै आं गारालै दे नांगोन केला मा गोरान रान बियो सानखौ दादागिरि खिन्थिबाय थादोलै नोंखौ गारा दिनै आंबो गारा खिबुआ बालनि ओ बच्चा होगा रे बाबा मेरा खिथुफोबा साला खिबाई करने में भी इतना कष्ट मिलता है ना मुझे मैं क्या बोलूं ओ बच्चा होगा रे मेरा खिथुफोबा मानसियानो दुर्बल जाजोब्बाय आङो खन्थै थांदों आंनिया ओइ मायबाफोर जाहोदोलै आंखौ आपेल आंगुरफोर आपुनखौ आजकल बहुत दुर्बल मोनबाय करताहाय गैया रावबो गैया खोना न'आव रावनिबो माथोआनो गैया आरो एकदमबारे साफ सुथार
आपण को केला फेल अंगूर खिलाओ फेल अंगूर केला खाएगा तो मुझे पावर आएगा ना गया 기복 수마우 무샤는 루피시든 나는 러 니네 무사다니러 딜바리 오 딜바리 그야 나 할라기 기복 수마우는 하나자 토아크양은 말라 한건더라 오 아니 토플레바 마샤흐 아야 고독 샤파샤파고 슬라등은 아니야 토플레야오 아유 아니 고슬라 포라 그마주바야 सोरबा धोनि मानसिफोरा आंनो गस्ला गोदान बायना होदोलै अननानै आंनि इसिबां मोजां सेक्सि गस्लाफोरा गोमाजोब्बाय एसेबां गोजान हाब्रु थाबायबोबाय मेंसोबाय रहरा थैसिगोन ओंखामबो फैसोबाय सासेयाबो ओंखाम जाबायना जायाखै आङो थांलाय फैलाय खालायनानै एसेबां मेंदों थैहां आरो आबौआ एसेबां सान्दुं गोसायाव बोरै माइ गायदोंबा आबौआ जोंनि थाखाय एसेबां खस्थ' मावो हे भगबान जोंनि न'खरालाय माला मोजां जागोनलै नायफिनदो जोंफोरखौ भगबान मायबाफोर जादों नामा जेबो जायाखै आब' मायो आंगालाय मा खिन्थायाबो दिनै खिन्थानाय हायहा गथ'आबो आंगासो जाबाय खोनालै मायोबा माखौबा एसेबां रंजासोदों ना सोरबाफोर अननानै मेथाइ सेथाइ होलांबाय बेनो जागोन आरो माथोहाय आरोबाव नैलै थांगासिनो एसेबां बुरजा फैसा अबाव मोनखो नोङो मिनिनाय नङा गथ' अबाव मोनदों बुं नों दहाय आंनो बेग होलायाखै होनबा बै बेगावनो मोनदों बै बेगाव आदानि फैसा दङसो मायो आब' होनाय नायनि हे भगबान एसेबां मानि बुरजा फैसा आगै जोंफोरो सानफ्रोमबो मेथाइ मोनजाबाय थासिगोन माथो आरो गस्लाबो गैयाना गस्ला गोदानबो बायनो मोनसिगोन हे भगबाना अना नङा अनमारोलै हे इसोर फैसायाबो एकदमबारे गिदिर गोजा 10 रां 20 राङानो गैया माथो आगै आब'खौ आङो दिनैनिफ्राय माइ गायनो होला एसेबां खस्थ'नो सान्दुं गोसायाव एसेबां बुरजा फैसा मोनबाय जोंफोरो आरोलाय मानोथ' खामानि मावनांगौ गस्ला गोदान गाननो मोनसिगोन जोंफोरो गोथाव मेथाइ मोनजासिगोन गोथाव मैगं थाइगं मोनजासिगोन आगै नङाबा नों थाथ' दे आङो आब'खौ खिन्थाना फैनि आं खुसियावनो थानो हाला खिन्थानो लुगैसोबाय आङो थानोनो हाला दे थां खिन्थु मानसिफोरनि सिगाङाव खिन्थानाङा दे जागोन दे खिन्थाया नोङो थाथ' दे नोङो डिउटि होबाय थाथ' आं थांनि दे थां आंगा फैसाखौ बिदि लाबाय थानाङा सोरबा फैबा नुगोन सोना दोन बेगाव ओमफ्राय माबायाव दोन मा होनो बाकसफोराव सोना दोन दे आङो थांसै होनबा न'आवनो थादे बरावबो थानाङा आगोलनि जागोन थाङा खारै थांदो फैसा गोदान गाननो मोनसिगोन मेथाइ गिदिर मोनजासिगोन आंलाय दोन गोबोरखि दोन सैमा बिमाया अबाव खालांखो सियाला अमा बेदर लाबनो होबाबो लाबा नायबायसो थादों र' आङो सियाला
बुसिन बुनानै न'निफ्राय होखारहरगोन र' आङो सियाला कुकुर बिमा सियाला अमा बेदर फुवासेखौनो जाहोनो हाया मा बिमा जाखायो हा एसेबां अन्थाव बाथाव नायल' जायल' सासेल' फिसाला आङो बेखौनो साला सानसेबो अमा बेदर जानो हायालै ओंखाम गोजा सानफ्रोमबो सियाला सैमानि जात आंलाय दोन गोबोरखि दोन आंखौ बयबो गियो आं दनसो दन गोबोरखि दन फेबाय जखाय फेबायलै आङो जखाय दान दाय सैमानि जात जाला सैमानि जात बिमा अबाव थैगौ बेदर लाबो माखाराय आं फेबाय आङो जखाय फेबाय आङो आंलाय दोन गोबोरखि दोन बाजै न'आवलाय रावबो गैया नामा बाजै ए नोंसो ओं आदा बाजैया गैया नामा न'आव गैया मानोमोन आदा नै आंनि फाग्ला फिसाज्लाया आंखौ अमा बेदर मोनजायैनि थाखाय आंखौ बुना हरलायबाय आदा फैसा दङबा 100 रांसो थार हरनाय नङाबा आंखौ गोबोरखिया आरो बुबावगोननो मा एसेबां गाज्रि बेलाय गावगायाथ' जेबोखौनो मावा बादुला ओरैनो थाबाय थायो बिमानि सायावल' जाग्रा शाला आदा अननानै फैसा दङबा हरलै आं मालाबा दिहुनना होगोन दे मा जाबावनो नोंसोरजोंबो उफाय गैयालै आदा जेबोखौनो बुंनो हाया दा खरखमखा मानसियानो मायबा मोनसे बुंबानो डाइरेक्ट बुनोसो आखाय थिखांखायो एसेबां गाज्रि ना बेफोरबायदि फिसाज्लाखौ जेलावसो दोनहरनांगौलै र' एबार नोंखौ बुबावथोर' आरो खेबसेबाव पुलिसनो खिन्थाना होगोन आङो आदा बिदि दाखालाय मोजांबाबो गाज्रिबाबो आंनिनो फिसा नाङा साङा जेबो मोनथियालै आङो दिनै हरबाय खिन्थु एबारनिफ्राय हरला दे आङो लांफै फैसाया